नोंथांमोना मिथिगौना स्ट्रागोला बेसेबां इम्परटेन्ट लाइफआव ग्र' खालामनो थाखाय। बे स्ट'रिखौ खोनाखांनायनि उनाव नोंथांमोना मिथिगोन दि नोंथांमोननि लाइफनि स्ट्रागोला नोंथांमोननि लाइफखौ बेसेबां मोजां खालामो, बेसेबां बेटार खालामो। येस, सर्ट टार्मनि थाखाय नोंथांमोनखौ इसे आनकमफर्टेबोल खालामो, बाट लं टार्मनि थाखाय नोंखौ बिराद बेटार, बिराद मोजां पार्सन खालामो। So let's get started. मोनसे समनि बाथ्रा, सासे मानसिया सिखिरिनि मोनसे फिथोब मोनदोंमोन। सानसेखालि बे मानसिया फिथोबाव मोनसे फिसा गुदुं नुयो। मानसिया आरामसे जिरायनानै गोबाव समसिम बेखौ नायबाय थायो। नायैनो नायैनो मानसिया नुयो जे सिखिरिया बे फिसा गुदुंनि गेजेरजों गावनि बडिखौ बाहेरायाव दिहुननो नाजागासिनो दंमोन। दसे समनि उनाव मानसिया नुयो जे सिखिरिया हरखाबैनो थाथ'यो। मानसिया सानबाय जे सिखिरिनाव बोलो गैला खोमा, बेनिखायनो सिखिरिया ओंखारनो हायासै। स' मानसिया सिखिरिखौ मदद खालामनो थाखाय डिसाइड खालामो। बियो मदद खालामनो थाखाय गंसे खेमसि लायो। बेनि उनाव बे खेमसिजों एम्फौनि फिथोबखौ हास'नानै होयो। बेनि उनाव सिखिरिया आरामसे फिथोबनिफ्राय ओंखारबोनो हायो। बेखौ नुनानै मानसिया बिराद खुसि जायो आरो नेथ'बाय थायो जे सिखिरिया माला गां फुवार फुवार उरायगोन। नाथायबा हले बिदि जेबो जायासै, मानोना सिखिरिया गावनि फुरा जिबन उरायनोनो हायासै। जुदिअब्लाबो मानसिया सानदोंमोन सिखिरिखौ मदद खालामनो, नाथाय मानसिया बेखौ बुजियाखैमोन जे बै सिखिरिया गुदुंनिफ्राय ओंखारनाय टाइमाव जे स्ट्रागोल नांदोंमोन ना सिखिरिनो, बे स्ट्रागोला बिराद इम्परटेन्टमोन, मानोना बे स्ट्रागोल खालामनानै फैबासो सिखिरिया गावनि गाङाव सक्ति मोनगौमोन आरो बियो बिरनो हागौमोन। बेनिखायनो सिखिरियाथ' दा सक्ति मोनासै, बेखायनो उरायनो हायासै। स' जों बे स्ट'रिनिफ्राय मा सोलोंनो हायो? जों बेखौ सोलोंनो हायो जे जोंनि लाइफनि स्ट्रागोला जोंखौ बिराद स्ट्रं खालामो। जोंनि लाइफनि स्ट्रागोला इम्परटेन्ट, बियो मास्ट, मानोना without struggle, without obstacles, without challenges in life जों ग्र' खालामनो हाया। जों गावनि लाइफनि स्ट्रागोलखौ जों गावनो सल्भ खालामनो नाजानांगौ, जों गावनो फेस खालामनांगौ जोंनि गावनि प्रब्लेमखौ, मानोना बेफोरनो जोंखौ स्ट्रं खालामो, नङा होमब्ला? From inside we get stronger. I hope नोंथांमोना गासिबो गाव गावनि स्ट्रागोलखौ फेस खालामगासिनो दं and I hope you get stronger and I wish you all the very best and thank you so much.